गाज्रि मोननांला दान्दिसे सम रायज्लायनो जोबोर लुबैदों नोंथांमोनजों मानोना नोंथांमोननि अनगायैथ' आरो मा जानो नङा होमबा साक्सेसफुलथ' जानो हाखाया ना नोङो इउटुबाव थ' जिखुनु जाया नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय सरि आंनि एलबि स्ट्रिमिंआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय आसा खालामदों थामहिनबा आइ हप नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ स' नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैनानै आं एलबि स्ट्रिमिं होलायबाय बेखौथ' आं बारे बारे बुंगासिनो दङ माने कमन बाथ्राखौनो खनब्रै खनबा बुंगासिनो आङो थामहिनबा बुंजागासिनो थ' आइ हप नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ स' आसा खालामदों नोंथांमोना आंनि एलबि स्ट्रिमिंआव दान्दिसे जइन जाफागोन आरो दान्दिसे कमेन्ट खालामगोन आरो दान्दिसे नायनानै होगोन लाइक खालामनानै होगोन शेयार खालामनानै होगोन आरो बायसान्स जुदि चेनेलाव गोदानै हाबफैसनफ्लांदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै सापर्ट होलायगोन होननानै मिजिंथिबाय थ' फैदो जों दानिया दान्दिसे सम रायज्लायनोसै बे समाव रावनिबो कमेन्ट आं नुनो मोननाय जायाखै बिनि थाखायनो आं माने जेबो बुङाखै थ' जेब्ला कमेन्ट फैयो अब्ला आं रिप्लाय होगोन थ' कमेन्टथ' फैयाखै नालाय आं मा रिप्लाय होनो नङा होमबा बिनि थाखायनो नोंथांमोना जेसे हायो एसेनो कमेन्ट खालामब्लानो जाबाय हाय हेल' बुंब्लाबो आं गोजोनगोन आरो सोर सोर नायदों एलबि स्ट्रिमिंखौ अब्ला आं मिथिनानै मोनगोन स' बेनि थाखायनो नोंथांमोना कमेन्टखौ खालामथारब्लानो जाबाय अके दासो नटिफिकेसन थांदों साइड माने सुबुंफोरनाव आंनि बायदिबा आरोना थ' गाइस दासो नटिफिकेसन थांदों सोरनावबा सोरनावबा थ' नटिफिकेसन थांनाय लोगो लोगोनोथ' रावबो फैखाया नालाय लुक्सानो जानला मोनला जाना दंलै आङो लुक्सानो बोरैबा असदा खानायखौ हाजानांसिगोनसो खोमा ना गाइसमोन फिराद आली बकुट यार हेलो नमस्कार नमस्कार फिराद आली बजकुट सो आज शायद मुसलमान का जो आज शायद रमज़ान था तो हैप्पी रमज़ान तो दोस्त हु आर मुसलमान तो आप लोग भी थोड़ा क्या करें क्या बोलेगा इसको आप लोग भी थोड़ा इंजॉय करिए और जो आप लोग का जो क्या बनेगा इसको ट्रेडिशन जो कल्चर वगैरह होता है ना उसको आप लोग भी रखिए तो फ्यूचर के लिए तो क्योंकि हम सब आदमी लोग जो हमारा सबका भी मदर टंग होता है तो हम सब भी मदर टंग को रेस्पेक्ट करना पड़ेगा एंड देन हमारा जो ट्रेडिशनल जो कल्चर वगैरह होता है तो उसको भी हम तो रखना पड़ेगा क्योंकि हम नहीं रखेगा तो हमारा फ्यूचर जनरेशन कैसे रखेगा तो इसीलिए हम भी अभी भी हमारा जो ट्रेडिशन होता है हमारा जो कल्चर वगैरह होता है उसको रखना पड़ेगा एंड देन नेक्स्ट फिराद आली बस्कुट नेची कोनुशुयन मतलब आई डोंट नो दैट व्हाट इज लैंग्वेज तो और शॉर्ट दो तो you can send me Assamese language and then Hindi language and English language. Gabriela Pajek is Tai Guano. I don't know bro, I don't know what language this is because I don't know all the language, so that is why. So you can send me
in with Assamese language, with Bodo language, with English language, with Hindi language. You can send me a beautiful comment. I will reply you. Firat Ali Boskud Aga Sen Kimsin मतलब I don't know bro. Sorry because पता नहीं मुझे क्या बोलना पड़ेगा. अन्ना इमराज भाई सलाम. ओके ओके ओके. सलाम वालेकुम को कैसे लेते हैं यार, ऐसा ना, ऐसा ऐसा. ओके सलाम वालेकुम भाई. तो आप लोग भी खुश के थके अभी तो रमज़ान इफ्तार क्या क्या बोल रहा है तो मैं पता नहीं शायद. तो लेकिन आप लोग भी आप लोग का जो ट्रेडिशन वगैरह होता है, जो कल्चर वगैरह होता है, उसको आप लोग क्या बोलेगा रखने के लिए कोशिश करो. एंड देन नेक्स्ट खुंगुर बसुमतारी 555 no. ओके ब्रो. नरुन एसएससीनि एग्जामा बोरै जानाय नोंना? ओके ओके ओके. एसएससीनि एग्जामनिथ' मा होनो बेखौ मा होनोमोनलाय बावलायबायलै आङो. एसएससी जिडि एग्जामनि माबा फैनो गोनांमोनथ' फैयासै सं दिनैबा फैगोन ना फैया. एग्जामखौथ' 50% आं मोजांखौनो जानाय बायदि मोनदोंमोन. आंनिफ्रायथ' आं बेस्टखौ होदों. बाट आं टारगेट लायाखैमोन. एसएससी जिडिखौ आं टारगेट खालामाखै. बाट थेवबो आं ट्राइ खालामदों माबायदि जायो रिजाल्टआ. फिरात आली बस्कुट तो তুমি বাংলাদেশে নাকি? বাংলাদেশে ফিরাত আলী বসকুট তুর্কি তুর্কি अच्छा तुर्की का ना. अच्छा अच्छा. सलाम अच्छा. अस्सलामुअलैकुम. फर्स्ट चुज मा होदोंमोन? बुजियासै आं माखौबा सोंखो. फार्स्टआथ' आं माबाखौसो आंनिया मेथामेटिक्सखौसो मोनग्रोदों आङो. बेनि उनावसो रिजनिंखौ मोनदों. फार्स्ट मेथामेटिक्सखौनो फार्स्ट बानायग्रोदो. बाट मेथामेटिक्सआ माने फोलोजोबाखै आङो. आंनि एन्सार केआ सरि एन्सार केआनो फैनो गोनांमोन. एन्सार के माब्ला फैयो मिथिथ'आ. बाट आङो एन्सारखौ मोनफ्रोमबो माबायावनो मोनबा करेक्ट होआखै. मोनब्रै जायो नालाय जोंना, बिनिफ्राय मोनबा करेक्ट होआखै. टटेल 80 कुइसन्स जायोना. 80आव आङो मोनबा करेक्ट 20टा कुइसन्सनि एन्सार होआखै. थामहिनबा आङो 60टा होदों 80आव. बाट खायफाखौ आङो नेगेटिभ मार्किं फैगोनखौ आं सानदों आरो. फिरात आली बस्कुट आलयो फिरात आली बस्कुट दुयर मोशन बेनी फिरात आলী বসকুট এদিননি সবাই ভালো আছে না? নাজানো রে মই. I don't know bro, sorry. I don't know other language. What is your name? My name is Norun Kergatari. It means I know something Muslim language also. नोङो एप्लाइ खालामनायाव माखौ फार्स्ट चुज होनायमोन होनदो? फार्स्ट चुज
Oh, माने पस्टखौ होनदों ना पस्टखौ आच्छा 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 गोसोआवनो गैया र' पस्टखौबो आङो नायफिननांगोनसो रिसिप्टआव पंचंग शर्मा ओइ ক'ত থাকা তই মই ঘৰতে থাকে ক'ত থাকিম আৰু ঘৰতে থাকে মই চিনি পাই নাকি আপুনি মোক धनजित बिटिवाइ बबेनि नोंथाङालाय आं बाक्सानि ब्र बाक्सानि नोंथां आङो बाक्सानि बाक्सा जिल्लानि फिरात आलि बस्क बीर आदाम फारमिस अलमुलास बुजि पावा नाय रे माखौथो टारगेट खालामदों ब्र एसएससि आबो टारगेट बाट बे समाव आङो माने टारगेट खालामथ'वाखै माने बिकज आङो दायो बिएससि क्लियार खालामनो ट्राइ खालामगासिनो दं नालाय बिएससि आ क्लियार खालामबाथाय आं माने बिदिनो जबखौबो नाजालांबाय थागोन बाट माने मेनलि जबखौ आं फकास खालामनो हायाखै बे समाव बिकज ओजों फरायनायनिबो बिराद खामानि बेक जाजोबना दङ माने गोबां नट्स लिरनांगौ आंथ' आरो साइन्स स्ट्रिमाव लानाय नालाय गोबां नट्स गोबां एसाइनमेन्ट गोबां प्रजेक्ट ओरै बायदि बायदि फैबाय थायो आरो दैलि क्लास एटेन्ड जानांगौ आरो आं आरो नै दा गोदान इउनियन बडिनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ साइन्सनिफ्राय उनथिदोंमोन आरो उइनारबो जादों थ' जोंना गाबोन मानडे स' गाबोनसो अटेकिं सेरेमनि जागोन जेनेबा गाबोननिफ्राय जोंनो बिबानखौ गथायसिगोन आरो बेनिफ्राय नेक्स्ट कमेन्ट टारगेटआ आंना जबानो ब्र जबानो जब थेवबो नाथाय माने बे समाव जबखौ बे बांद्राय माने इम्पर्टेन्ट खालामनो हायाखै आङो पंचंग शर्मा আসামতে থাকে নে ব্র অসমতে থাকে মই কাৰণ আমাৰ অসমে জন্মভূমি হয় মইতো অসমতে থাকোঁ তুমি কৰ অসমত নহয় নেকি মই অসমৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টত হয় ব্र खुंगुर बसुमतारी 555 माखौ टारगेट खालामदों ब्र नों जबनि मादाव जबखौथ' आं बेस्ट चइस बुंनो हाया नाथाय आं टिचारावबो एसे मोजां मोनो बाट आङो बांसिनानो मा होनो बायदि कनस्टेबलाव आं बांसिनानो बायो ब्र बिकज आं फिजिकेलनियावनो बांसिन बिराद बानाय मोनो बानायनो बिकज खस्थ'आबो बांसिन जायो नोंगौ सेलारिखौ मोनो नाथाय खस्थ'आ बांसिन जायो आरो फिजिकेलनि खेथ्रआव कनस्टेबलनि खेथ्रआव ओमफ्राय अफिसार्सनि खेथ्रआवबाथाय एसे मोजां जायो एन्ड देन नेक्स्ट पंचंग शर्मा আমার লোকেল স্ট্রিমার লোকেল স্ট্রিমার मतलब কি বলছি বুঝে পাও নাই র ময়ো फिरात आलि बस्कुट कुकुक सु बिरि खिन्तिरिले तेनिर चुकुक लानसुस दाउको फिरात आली बॉस्कुट समझ में नहीं आ रहा है यार क्या क्या बोल रहा है थोड़ा हिंदी बोलो थोड़ा एसामीज बोल सकते हैं आप तो बांग्ला भी बोल सकते हैं एंड देन हिंदी वगैरह इंग्लिश वगैरह बोल सकते हैं धनजित बिटिवाइ मोजां ब्र बिएससि मा थार्ड सेमिस्टार नामा थार्ड सेमिस्टार नङा ब्र आं दासो गोदानसो नै 2024 बेट्सनिसो एकदम जुनियरथार आङो सेकेन्ड सेमिस्टार खुंगुर बसुमतारी 555 मा जब ब्र नोंना टारगेटआथ' बिदि बुंनो हाया बाट आङो बांसिनानो इदि मोनसे टारगेटखौ लाना दोनदों आरो हाइस्ट गेदेर टप 1 टारगेटआनो जाहैबाय एपिएससि इउपिएससि क्लियार खालामनायखौ आं टारगेट हिसाबै लाना दोनदोंमोन
बाट बेखौथ' आं हागोन हाया बे कनफिडेन्सनि सायावसो सोनारसिगोन नाथाय जों फिसा फिसौ जब्सखौबो इम्परटेन्ट होनांगौ नङा होमबा दानि जुगावथ' आरो जबफोरखौ जों एसे सहसाव मोना फिसायानो जा गिदिरानो जा लाइक ग्रेड 3 ग्रेड 4आनो जा माने आंनि टारगेटआ ओरैहाय दाथ' आङो इमान फकास खालामनो हाया नालाय जबाव बेनि थाखायनो आं फरायनायजों लोगोसेनो इच एन्ड एभ्रि जबखौ आं एप्लाइ खालामगोन आरो इच एन्ड एभ्रि जबावनो आङो एटेन्ड जागोन आरो इच एन्ड एभ्रि जबावनो आङो एक्सपिरियेन्स लानानै नायगोन जे बबे एग्जामा टाफ जायो अके ब्र' आं बेयाव माने ट्राइ खालामनानै नायनो नागिरदों बे मुरा खिखौ टाइप खालामनानै नायगोन बेनिफ्राय फिराद आलि बस्कुट हारकेस चिकचिन बेनिम यार I don't know bro yaar please what are you saying now you can say English language you can say Assamese language you can say Bodo language you can say Hindi language मा खालामनो आं इउटुबाव माबा लाइभ होबाय दं दे कमेन्ट खालामलायदो गासिबो रायजोफोरा दान्दिसे सम रायज्लायनोसै बेखार थास्लायस्लाय 50% आं बेनो नेडियन अनला मियन की हे क्या बोल रहा है यार पता ही नहीं खुंगुर बसुमतारी 555 नोंसा फादारा जबफोर मावो नामा ब्र न' जब होननाय जेबोआनो गैया जोंनि फेमिलियाव माने जब रावबो मावनाय गैया बिनि थाखायनो आरो जों बहुत स्ट्रागल खालामनांगौ दङ जों फिउचाराव माने जब गैयाबा जाखाथारा होननायानो नङा जबल' नङा जब दानि जुगाव जबखौ मोननायाबो एसेबां इजि नङा नालाय स' पलिमाखौ कपिराइट नांगोन जब गैयाब्लाबो बिजनेस मावनो हानाय केपासिटिखौ दोनदों आङो माने बिजनेसावबो टारगेट लानानै दोनदों बेनिफ्राय नेक्स्ट नोंसानि न'आ बागमारायाव ना ब्र' बागमाराया बुंजायो सामुआथायावनो आरो बागमारा बुंजायो जियानो जा ब्र'आ बबेनि सिनायो नामा फिराद आलि बस्कुट कानगुरु माने मा होननाय जायो बांलाफोर खोमा दलद थाया माने नों फाल्थु देखायो हामा रायजोफोरा नायबाय थानायखौ बिदि देखायनो मोना न'जों नायबाय दं जोंहा आमाइ नै बेयो जाहैबाय मानसि नायगोन होनदों दानो नायगासिनो नै आमाइ जोंहा माने फुजा होदोंमोन न'खराव बेनिखायनो लेंहरथ'दोंमोन तेतं मेरेन इमचेन हेलो हाय ब्रो नमस्कार मेरे चैनल में स्वागत कर रहे फरहद अली बस्कुट हाय डेड तुमको बोल रहे हैं शायद हेलो बोलो हेलो कौन है हेलो कैसा लग रहा है हमको अच्छा लगा तो लाइक करो यार खुंगुर बसुमतारी 555 सेम ब्र जोंहा फादाराबो एख' मावा आंनो फैसा थाखा हारसिंनो दिहुनना फरायो आं आच्छा लाइक यार जोंनि बर'नि फेमिलिफ्रा बांसिनानो बिदिनो आरोना माने एसेबां डेभलप नङा एसेबां इडुकेटेडबो नङा पेरेन्टसफोरा दिनै जुदि पेरेन्टसनि जि स्टेजाव दं पेरेन्टसफोरा थ' पेरेन्टसा जुदि मोजां स्टेजाव थाखानायमोनब्ला दिनै बिसोरनि सन बा डटारफोरा बेफोरबायदि स्टेजाव थानो गोनां जानाय नङा माने लेभेलानो हाइ जाखायो आरो लकेल एरियायाव फरायहोआ जोंनि आप जानाय लोगो लोगोनो माथो मावो ब्र नोंसा फादारा लेबारसो ब्र कम्पानियाव लेबार मावो उफाय गैया थेवब्लाबो बिब्दिजोंनो फरायहोनाय जिहेतु
थोब्ले माब्लेजोंनो न'खरखौ सालायनांगौ जायो। What is your name, Dad? तुम्हारा नाम पूछ रहा है। वो वाला। What is your name, Dad? बोल दो यार। What is your name? My name is मनबीर। Monbir Bora है। हाँ अच्छा, क्योंकि हम बोरो लोग हैं, बोरो लोग हैं हम। आप लोग जानते हैं बोरो बोरो को? बोरो भाषा जानते हैं क्या? आं रुपहिनी ब्रो। अच्छा अच्छा रुपहिनी ना। अच्छा मोजां दे, स्ट्रागल खालाम। आरो लाजिनांगौबो गैया दै दानि जुगाव मावनानै जानायाव लाजिनांगौनि जेबो प्रब्लेम गैया। मानो जों मावनायनि अनगायैबो जों माबा मोनसे मावदों थेवब्लाबो जों माबा मोनसे बेनिफिट जादों नङा होमबा? जों बेवहाय लाजिनांगौनि जेबो खोथायानो फैया। आरो जेराव फेमिलियानो पुर फेमिलिखा, थामहिनबा गोरिब फेमिलिखा, अब्ला लाजिनांगौनि मा खोथाखौ? ससाइटिया जि बुङो बुंथों, नाथाय गावबा गावनि लाइफआव जों फकास होनाया बांसिन इम्परटेन्ट आरोखि ना। सालबारि हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायोमोन आं। अच्छा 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 मोजां मोजां मोजां। दा बबेयाव फरायगासिनो होमबा ब्र'आ? नों बुंनाया इयाव लिरजाबाय दं नामा? माथो खोनाबाय दं। बिसोर खोनाबाय दंब्रा लोगो लोगो। दानो खोनाखाबाय दं बिसोरनो। अट'मेटिक फन रायलायनाय बायदि। नोंनियालाय नोंनिखौ इसोर लिरना होबाय नामा? इसोर कमेन्ट हरबाय दंब्रा आंनो, माने आंनाव सोंहरबाय दं, माने आंनो फोरमायहरबाय दं। ओमफ्राय आंखौ फरायै फरायै माने इसोरखौ बुंहरबाय दं आरोना बिदि। कक टेलिफना बकमा गजुन अगर बुजिलालै आं। नों ग्रीनलेण्ड इंलिश हायार सेकेन्डारि स्कुलआव बेसेनिफ्राय फरायनाय? आं नुबाय थायोमोन। आं ओइचएस फार्स्ट इयारनिफ्राय सेकेन्ड इयारसिम फरायदों ब्र'। जेन थेनल' फरायथारनो हादो। रिजाल्टआबो एसे मोजां जायासै। हाई सेकेन्डारियाव फरायनायबा बांसिन स्कर खालामनो हागौमोन आं। दाबो नुबाय दं नामा? बेसे क्लासनिफ्राय फरायामोन? क्लास 11, थामहिनबा ओइचएस फार्स्ट इयारनिफ्राय ओइचएस सेकेन्ड इयारसिमल' फरायदों मेट्रिक होखांनानै। आं नुबाय थायोमोन। औ आच्छा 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 नुबाय थायोमोन होमबा जोंजोंनो समान नामा ब्र'आ? सुबिदा नायबाय दंलै माबा मा? दाबोलाय? हा? नांदो? माखौ? सिगां अबाव फरायोमोन नों? एलपि लेभेल आरो एमइ हाइ स्कुल लेभेलाव? आङो एलपि स्कुलनि नाम 975 नं बागमारा गुदि फरायसालियाव फरायोमोन आङो, बागमारा गामियावनो। अफकर्स बयबो एलपि स्कुलखौ जोंनि समाव माने गामियावनो फरायजोबोमोन दै।
इभेन खिन्थु बांसिन बयस बांसिन गैयामोन जोंनि माबायाव जोंनि लोगोआव आरोखि ना हौवासाफोरा गोबां खममोन दै इभेन क्लास 5आव जोङो बयसफोरा सानैल' जादों खुदा गार्ल्स गोजामोन बेनिफ्राय काहिनिया थांबाय ट्रेन्सफार जानानै एमइ स्कुलाव एमइ स्कुलाव थांनाय लोगो लोगोनो गोबां स्टुडेन्ट लोगो मोनबाय दिसुं माने गुबुन गुबुन एलपि स्कुलनिफ्राय फैबाय एमइ स्कुलाबो नैबे जोंनि सामु हाथाइनि बाथौ आश्रम आबासिक एमइ स्कुलावनो फरायदों आरो बेवहायनो फरायनानै गोबां मेम'रिसफोरबो थाबोबाय थ' क्लास 5आव फरायनाय समाव मोनसे सालबारियाव मा होनो 15 आगस्टआव मोनसे बादायलायनाय जादोंमोन कुइज कम्पिटिशन स' बे कुइज कम्पिटिशनाव जोङो बागमारा जोंनि एलपि स्कुलनिफ्राय जों साथाम जों कम्पिटिशनाव पार्टिसिपेट खालामहैदोंमोन बेवहाय जोङो गिबि खेब आं बान्था मोननो हादोंमोन स' बेवहाय जों फार्स्ट प्राइजखौनो मोनदोंमोन आरो जोंखौ बरायदोंमोन बेनि उनाव बिदिनो फैयै फैयै गोबां फिसा फिसौ एमइ स्कुलाव फैनाय लोगो लोगोनो गोबां फिसा फिसौ बिदिनो प्राइजफोर मोनदों बाट बेफोरखौ आं मेनसन खालामबाय थाला गोबां गोलाव जालांगोन बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय बिदिनो हाइ स्कुल स' आं एमइ स्कुलनि मेम'रिस हिसाबै मोनसेल' बुंनोसै आङो एमइ स्कुलाव ब्रिटि परिखा लिरदोंमोन ब्रिटि परिखा होनबाथाय डाइरेक्टलि बुजियो जोङो लकेल लेंगुवेजावनो बुङो नालाय स' ब्रिटि परिखायाव आं पास जादों स' जोंनिया ब्रिटि परिखायाव पास जानायनि जि पेमेन्ट मोननांगौ बे पेमेन्टआ 2026आवसो मोननो गोनां नै नेक्स्ट इयारावसो मोनगोन बेनिफ्राय हाइ स्कुल बुङोबाथ' जों ओरैनो मिथिखायो जों मेट्रिकआनो जोंनिया मोनसे रेकर्ड जाखायो नालाय स' जोङो हाइ स्कुलाबो आंना सामुहाथायानो बाथौ आश्रम हाइ स्कुल बेनिफ्राय आङो HSLCखौ पास खालामदोंमोन बेनिफ्रायथ' HS फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावथ' ग्रिनलेण्ड बेनिफ्राय आं HSखौ पास खालामदोंमोन बेनि उनाव बे समाव सालबारि फरायसालिमा थामहिनबा सालबारि कलेजाव BSc सेकेन्ड सेमिस्टाराव जुल'जि डिपार्टमेन्ट थामहिनबा जुल'जि मेजर लानानै आं दा फरायगासिनो दङ अके बेनोमोन आंनि जार्निया बेनिफ्राय जार्नियाव गोबां खोथाफोर हाबनानै दङ आं डायरिफोर लिरोमोन स' डायरियाव गोबां रोखा रोखायै बाथ्राफोरा दंजोबो स' आं बेफोरखौ बुंबाय थाला बेनिफ्राय नेक्स्ट आलु गारि दनचुन ब्र' सेवेंगिन वार्मिन पता नहीं क्या बोल रहा है लेकिन मैं तो समझ में भी नहीं आ रहा है कि क्या बोल रहा है लेकिन कोशिश कर रहा है लेकिन अभी भी नहीं बोल पाया क्योंकि मुझे को पता ही नहीं मैं समझ में ही नहीं आ रहा है मैं क्या ही बोलूं यार कुछ बोलने के लिए तो समझना भी पड़ेगा ना मोजां फंबाय खुंगुर बसुमतारी रोजा रोजा गोजोननाय थाबाय आदानिसिम माने माब्लाबा ओरैबायदि समफोर जायो जार्निखौ गोसोखाङोब्ला माने दुखु मोनसे फिल फैयो आरोना गाबनोबो ओंखारलायलाङो समाव आरो ओरैबायदि स्ट्रागलजों सोलिबोनांदों गोबां पुर फेमिलिफोरनाथ' बेनो फाइनान्सियेल प्रब्लेमानो जोबखाया बेखौ बुंनो नाङा जों बयबो मिथिखागौ जों पुर फेमिलि होनब्लाथाय जोङो फाइनान्सियेल प्रब्लेमा जोबोर गेदेर प्रब्लेम आरो बे फिसा प्रब्लेम नङा बे बिग प्रब्लेम आरो बिनि थाखायनो गोबां सुबुंनि थांखियाबो जाफुङा समाव जों स्टुडेन्टफोरा थांखि नुयो नंगौ जों सिमां नुयो नंगौ नाथाय जोंनि सिमां जि थांखिफोर बेफोर जाफुंनो नागिरा मानो होननानै बुङोब्लाथाय दानि जुगाव साननानै नाय इट्स एन एभरि मोमेन्ट इट्स एन एभरि गुड इट्स एन एभरि टाइम माने जोंनो फाइनान्स थामहिनबा जोंनो फैसानि गोनांथि जाखाथारो फरायनायावबोथ' जोंनो फैसा नांगोन बहि कलमनि जोंनो फैसा नांगोन टिउसन फिस थांलाय फैलाय फिस जानाय लोंनाय गाननाय जोमनाय मावनाय दांनाय इट्स एन एभरि टाइम जोंनो फिस नांगौ जायो आरो सम सम जोंथ' देहाया एसेबां फिट थाबाय थाया सम सम जों लोमजायोबो नङा होमबा स' जियानो जादोला खुंगुर बसुमतारी HSLCआव बेसे पार्सेन्ट नोंना फंबाय एकदमबारे पार्सेन्टखौथ' बुंनोनो नाङा जोबोर दुखुनि बाथ्रा नंगौ आंनि टारगेटआ बेसेमोन आं जेब्ला क्लास 9आव हाबदोंमोन अब्ला आंनि सासे बेस्ट फ्रेन्ड दंमोन दै जोङो जेब्ला क्लास 8मोन अब्लानो जों बेस्ट फ्रेन्ड जादों थ' जों रायज्लायबाय
माने जों सेटिं खालामग्राफोरनि खोथाखौबो जों रायज्लायबाय बेनिफ्राय जोंबो रायज्लायबाय थ' जोङो सेटिं खालामनानै लाइफआव साक्सेसफुल जानो हाया जों मानि थाखाय फरायो जोङो मार्कस लानो थाखाय फरायनो नाङा आरो जों फरायोब्लाथाय जों रोंनो नलेज आर्निं खालामनोसो जों फरायनो नांगौ जों पार्सेन्टेजखौ जोङो मेटार खालामा स' जोंनो नलेज आरो जोङो नलेज आरो जोंनो मा नांगौ कमिउनिकेसन स्किल नांगौ जोंनो आरो अब्लासो जों लाइफआव साक्सेसफुल जानो हागोन जोंनो गभर्नमेन्ट जब गैयाब्लाबो जों प्राइभेट जब्लाबोथ' मावनो हाथारगोन जुदि स्किला मोजांब्लाथाय नट अनलि पार्सेन्टेजा 98% जानो हागौ अब्लाबो बे स्कप गैयाबो जानो हागौ मानो जों मोजां मार्केटिं खालामनो रोंनांगोन दानि जुगाव बेसो दानि जुगाव बिजनेसाव ओरैबायदि रां बर'निनो रां बुंबाय आङो दाउना HSLC आव 62 जौखोन्दोमोन थामहिनबा 62% बेल'मोन आरो HS आव बेनिफ्राय 1%ल' इनक्रिज जादों 63.80%। बट मेरे कभी भी सोचा नहीं था HS में ऐसा खराब परसेंट आएगा मैंने सोचा था कि 75 प्लस जाएगा लेकिन ऐसा क्यों हुआ मेरे साथ मैं भी पता नहीं जब मैंने देखा था रिजल्ट तब तो मैं पूरा दुखी हो गया जब मैंने पहली बार देखा रिजल्ट को देखने के बाद डायरेक्टली मोबाइल को स्विच ऑफ करके रखा है मैंने क्योंकि मैंने बहुत दुख लगा तो दुखु नालाय आरा इफोरखौ बाल तो जियानो जादोला थांबाय बेफोरो धनजित BTY बड'ना इंलिश मिडियाम ब्र नोंना HS आवथ' गासिनाबो इंलिश मिडियामानो जाखायो HS आवथ' इंलिश मिडियामानो जाखायो जोंना माबाया जों साइन्सआवसो लादोंमोन नालाय बेनिफ्राय मेट्रिकआवथ' जोंना बड' मिडियामानो बेनिफ्राय दा आरो BSc लाबाय थानायावथ' जों इंलिसखौनो मोनजोबखायो इभेन AEC होननाय मोनसे साबजेक्ट दं बेल' बड' आंना जाय कमिउनिकेसन स्किलाव AEC खौ लादों आं बड' लादों आङो बेनो ओमफ्राय फोरमायबाय आङो जोङो LP निफ्राय जोङो मेट्रिक होजासिम थामहिनबा HSLC एग्जाम होजासिम जों आङो बड' मिडियामजोंनो फरायबोनाय आरो बिनिफ्राय दिनैसिम आं फरायबोनानै मोनसे प्रब्लेमखौनो मोनबोदों जे जोङो जोंनि बड' मिडियामा बहुत गोबां डेभेलप जानो दंबावो इभेन जों कलेजफ्राव नुनो मोनो बड' मिडियामखौ गभर्नमेन्टआ रिकगनाइज एसेबां होआखै इनस्टिटिउटफोराव जे इउज खालामथारनांगोनानो मेन्डेटरि खालामनानै होआखै जायनि थाखाय जों बहुत प्रब्लेम मोनो एसामिस मिडियामा डेभेलप जादों आरो जादों प्राइभेट ना गभर्नमेन्टआव फरायनाय स' आङो मेट्रिक होजासिम थामहिनबा HSLC सिम आङो गभर्नमेन्टआवनो फरायदों बेनिफ्राय फार्स्ट इयार सेकेन्ड इयारखौ प्राइभेट बेनो फोरमायबाय इट्स डान बाट लेकिन स्पकेन इंलिशनि क्लास जानांगौमोन जायाखै जों कमिउनिकेसन स्किल रोङाखै बे जों खुद गावसोर ट्राइ खालामनानै जोङोथ' लेंगुवेजखौ एफा एनै रोंखायोमोन रेसुं रोंनाया ट्राइ खालामनानै इयाव दोनजाया बाय दोनजाया बायदो नोंलाय होननाय केमेराखौ माबायदि दोनना इंलिसाव कमप्लिट रायलायनो हायो नामा कमप्लिट हाया ब्र जोङो दिनै लोगोजोंनो इंलिस रायलाया देन अब्ला जों सोरजों रायलायनो जों कमिउनिकेसन स्किलानो डेभेलप जानो हाया जों रोंनानैल' थानानै मा जानानै जों रायलायाबाथाय सर' जायाबाथाय जों बुजिनोल' हायो बेनिफ्राय जोङो स्पिडै जाया जोंनि खुगा बुंनाया बर' मिडियाम फरायबोना इंलिसफोरखौ प्रब्लेम मोना नामा नों
थ' प्रब्लेमजोंथ' गोबां फेस जाबोदों दिनै जोङो साइन्स स्ट्रिमाव हाबनाय लोगो लोगोनो ओमफ्राय इभेन जोंनि समाव आर्ट्स स्ट्रिमाबो इंलिस सोमोन्दै लेंगुवेजआ जोंनि टाइमाव जोंनि नेक्स्ट जेनेरेसननिफ्रायसो आर्ट्स स्ट्रिमाव बड' मिडियामाव मोनदों थ' जोङो हरखाबै बड' मिडियामनिफ्राय इंलिस मिडियामाव हाबनाय लोगो लोगोनो जों गोबां प्रब्लेमजों फेस जानो गोनां जायो दिनैनो जोङो क्लास 10फोराव जों फरायलांबाय जिबख्रि होननानै नाथाय जिबख्रिखौ इंलिसाव सेल होननानै बुङो आरो बेफोरबायदिनो गोबां मिथियै वर्ड्स जों मोनदों जों कनफिउज बे कनफिउजनि थाखायनो जों मार्क्स इनक्रिज खालामनो हायाखै जों नलेजबो एसेबां आर्निं खालामनो हायाखिसै आरो इभेन दिनैबो जों कलेज फरायदों देन अब्लाबो जोङो गोबां प्रब्लेमजों फेस जानो गोनां जादों दिनै एसामिस मिडियामनिया एसामिसजों थं रायज्लायनोबो मोनो एसामिसजों जों एग्जामबो लिरनो मोनो देन SSC GDनि एग्जाम एसामिसाव ट्रेन्सलेट जानानै बिसोर एग्जाम लिरनो हायो एसामिस लेंगुवेजजों दिनै अब्ला नाय बेसेबां इजि प्रसेस जोंनिया इंलिसजों लिरै हायराम इभेन जों प्रिभियास आङो नै लेटेस्ट खोथाखौनो बुंनोसै बुजिनाया कुइसनखौ जों बर'नि बुजिदों एन्सारखौबो जों बर'नि होनो हायो नाथाय जों इंलिसाव ट्रेन्सलेट खालामनो हायाखै बर'निफ्राय जों इंलिसाव माबायदि ट्रेन्सलेट खालामनो हागोन एग्जाम हलाव माथाया गरम बेनिखायनो आं बुंदों थ' एसेबांथ' थाब डेभेलपबो जानाय नंखाया बड' मिडियामाव थ' जोङो गावबा गावनो ट्राइ खालामनांसिगोन जे इंलिस मिडियामनि जि इंलिस लेंगुवेज बेखौ जोङो एसे मोजाङै माने जिखिनि खस्थ' खालामदों बेनिख्रुइ बांसिन खस्थ' खालामनांसिगोन बुजिनो थाखाय रायज्लायनो थाखाय सोलोंनो थाखाय आरो जों दिनै रोंब्लाबो रोङि बायदि जालांबाय माने जों लोगोजों रायज्लायनायावबो इंलिसजों रायज्लायनांगोन अब्ला जों साबसिन जागोन नाथाय जोंनि लकेल लेंगुवेजावथ' जों इंलिसखौ बिदि इउज खालामबाय थानो हायाना बिकज इंलिस इज ए फेशन लेंगुवेज इट इज नट आवर मादार टां बाट इट इज इम्पर्टेन्ट इंलिसा मोनसे फेशन रखमसो जेरै जों दा गस्लाखौ गानदों सोलोंथाइ लानो थाखाय जों जेरै फरायदों बेफोरबायदिनो इंलिसा मोनसे फेशन लेंगुवेज नाथाय जोंनि मादार टां बिमानि रावा बर'सो अन जायाखै चार्ज गैया गाज्रि मोननाङा गोबां खोथा सावरायबाय चार्ज गैया होनबाय चार्ज गैया नै जोङाखै नै लाइट गैया इदोंमोन ना इनो सरि तार गोनां हेडफन नालाय गैया न'आवथ' गैया जाखांना दानो बुनानै हेल' गाइस दे दसे लेक्सार नायथोसै नोंखौनो दे हेल' गाइस मा खालामदों नोंथांमोनालाय आंखौ सिनायदोंना आंखौ सिनायगोन सिनायाखै आं आदा आलानि फंबाय आरो नोंथांमोनालाय मा खालामबाय दं खबरा मोजां ना खबरा मोजां नोंना नङा रायजोफोर नोंथांमोना खुलुमबाय नोंथांमोना मा होनो होनदो दे लाइक नोंना खालाम खुलुमबाय आंनि मुङाव नमस्कार मोन नाम सिरि सांस्रां बर' जाबाय खिन्थु आं असमिया एसे बुहुद रोंगा आरो दा बर' बाय बाय नरन फंबाय आं उन्दुनोसै दहाय खामानि मावना मार मेंदों जेबो नङा दे मस्ट वेलकाम टु काम माय एलबि स्ट्रिमिं स' आंनि एलबि स्ट्रिमिंआव दान्दिसे सम फैनानै पार्टिसिपेट खालामनानै कमेन्ट हरनानै लांदां जानानै थानाय जि कमेन्ट बेखौ सुफुंफैनानै होफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आसा खालामदों दिनैल' नङा फैगौ समफोरावबो जेब्ला आं एलबि स्ट्रिमिं होयो अब्ला नुजाथिफैगोन आरो कमेन्ट खालामगोन आरो एक्टिभ थानानै आरो लाइक होगोन आंनि जि एलबि स्ट्रिमिं बेखौ लाइक होगोन आरो कमेन्ट हरगोन
मोजां मोजां खोथा आरो जोङो कमेन्ट हरोब्लासो जों टपिकआ ओंखारलाङो नङाब्ला मा टपिकआव जों आवगायनो बेफोरबायदि जायो बेनिखायनो जेब्ला कमेन्ट हरो नोंथांमोननि जेब्ला कमेन्ट फैयो बा आदानि जेब्ला कमेन्ट फैगोन अब्ला जोंबो इन्सपायार जायो आरो नोंथांमोना जि इन्सपायार हरगोन बेखौनो मिजिंथिबाय थ' थेंक इउ स' माच आदानिसिम खुंगुर बसुमतारी आदानिसिम थ' नेक्स्ट टाइम फैब्ल'बानो जाबाय अके जेबो नङा दे दं नेक्स्ट कमेन्ट फैगोन ना फैया बेखौ नेनांसिगोनसो दाना स्रिनो नै आदालै बायनो नामा मिसनाव आसोल जायगायालाय उनाव बायनो 431 431 413 taga 413 taga dong 413 taga nih ada 413 taga खुंगुर बसुमतारी मार मोजां नांबाय ब्र नोंनि खोथाखौ खोनाना मार गोरिब जिबन जोंहा जेबो नङा ब्र गोरिबा माब्लाबाबो गोरिबै थाबाय थाया आरो धोनियाबो माब्लाबाबो धोनि थाबाय थाया जुदि धोनियाबो माहाजोनाबो माहाजोन होननानै सानना लानानै जेबो मावालासिनो थाबाय थायोब्ला बे सानसे गोरिब जालांगोन आरो गोरिबब्लाबो आं गोरिब होननानै जे जों मावनो हाया जों खालामनो हाया जों गोरिब आरो जोंनाव नाजानाय थायाब्लाथाय जों सानसे गोरिबनिख्रुइ ओरैबायदि गोरिबसिन अबस्थायाव थांगोन आरो जाय अबस्थायाव जों सुबुंजों मिनिजानो गोनां जागोन इभेन जों खायफा खायफा गोरोन्थिखौ मावो दिसुं मावा नङा आं मावाबो बुङाखै समजों लोगोसे जोङो मावफ्लांलाङो जोंथ' मिथिजोबा आरो सानस'नानैबो मोना जोंनि ब्रेना एसेबां हाइलिबो नङा जे जों माने सानस'नानै मोनजोबो समाव जों गोरोन्थिबो मावो आरो जों सुद्रायनानैबो लाफिनो उनाव जों उन दाहाबो खालामफिनो थ' गोरिबाबो गोरिबैनो थाबाय थाया स्ट्रागोल खालामनांगोन लाइफआव आरो लाइफआव जे जोङो स्ट्रागोलल' खालामनानैबो जाया जों टारगेट लानानैसो जों खामानि मावनांगोन आरो जों आरो थि नोजोर थानांगोन जों दिनै नायदो जबखौ जों जेसेबां फरायनानै एसेबां BA MA फरायनानै जोंनि जि सेनियरफोरखौनो आं नायनानै बुंबाय एसेबां BA MA कमप्लिट खालामनानै दङ दिनैसिमबो नाथाय जबनि भेकेन्सियानो ओंखारख'वा एसेबां मा खालामनो मुलुगानो बेनो दिनै जबा 5000 ओंखारोब्लाथाय एग्जाम होग्रा जाय इयुथ्सफोर बेयो 50,000 बा 5 लाखसबो जानो हागौ देन अब्ला गभमेन्टआ सोर सासेनो जब होख'नो बेबो मोनसे आरो जोंनि आसामाव एसेबां इन्डास्ट्रिबो गैया थ' जों बेसेबां जोंहा बयहाबो टारगेट थायो जे मोनसे गभर्नमेन्ट जब मावनि जबा गभर्नमेन्टखौल'बो बुङा प्राइभेटखौबो बुङो नंगौ बे कारेक्ट बाट जों प्राइभेट जबबो मोना देन जों फेमिलिखौ बोरै नायगोन जोंनि फिउचार जेनेरेसनखौ जों मा खालामगोन आरो दिनै जों जि अबस्थायाव दं बे अबस्थायावथ' जों जोंनि फिउचारनि जि जेनेरेसन बेखौथ' जों दोननो होनो हानाय नङा इभेन जों दिनै जेन थेनै थांनानै दं अब्लाथ' जोङो जोंनि फिउचार जेनेरेसनखौ जेन थेनै थांनानै थाहोनोथ' जोंहा गोसो जानाय नङा जोंनि गोसोआवनो जों दुखु मोनगोन थ' बेफोरबायदिनो जों स्ट्रागोल खालामनांगोन नाजानायाथ' थाखानांगोन आरो गोबां खस्थ'बो खालामनांगोन आरो जोङो थ' जों गोबां खस्थ'बो मोनगोन लाइफआव आरो जोङो जेब्ला खस्थ'नि फिथाइखौ मोनो अब्ला जों खुसि मोनो आरो बेनि जि उन दाहा जि थाबोनाय जाथायफोर बेखौ गोसोखांनानै जों दुखुबो मोनो धनजित बिटिवाइ ब्र नोंनि माखासे एक्सप्लेनखौ नुना बहुद कम्फर्टेबल बादि नुबाय आं सोरनो नांगौ धनजित बिटिवाइ ब्रनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थ' बेफोरबायदिनो गोबां खोथा फैफ्लाङो समाव गाज्रि मोननो हागौ खायफाया माने लाइफआवनो गोबां खस्थ'नि गेजेरजों देरबोनायखायनो बिराद माने गोसोआवबो दुखु नाङो इभेन जोंनि थिंकिंआ थामहिनबा आंनि नोंथांमोननिबो जानो हागौ स' जों गोरिबबाथाय जोंनि थिंकिंआ मोनसेल' थाया
फेमिलिबो नायनो गोनां जायो जोङो जोंनि फेमिलिबो नायनो गोनां जायो जोंनि केरियारखौबो नायनो गोनां जायो जोंनि स्टाडिखौबो नायनो गोनां जायो जों फाइनेन्सनिबो प्रब्लेम आरो जोंनो नांगौआबोथ' जोबा जानाय लोंनाय गाननाय जोमनाय उन्दुनाय बेरायनाय एटसेट्रा एटसेट्रा गोबां जोंना फाइनेन्सनि प्रब्लेम जायो थ' जोंनो सलुसनबो ओंखारा जे फाइनेन्सखौ जोङो सल्भ खालामनो हानाय जोंनाव सलुसनबो ओंखारा इभेन जोङो दायो स्टुडेन्टस नालाय जोंथ' डाइरेक्टलि एसेबां खामानि मावनानै एक्टिभबोथ' थानो हाया लेबार मावनानै बेनिखायनो आं बुंदोंथ' जोङो थोब्ले माब्लेयैब्लाबो खस्थ'यैनो जों सोलिनांथ'सिगोन उपायथ' गैखाया जों गाव आरजिनो हायाखै जिहेथु जोंथ' थोब्ले माब्लेयैनो सोलिखानांगोन दिनै जोङो डेभलप खालामनोब्लाथाय थामहिनबा जों माहाजोन जानोब्लाथाय आरोखि ना मोनथामनि जायगायाव मोननै इउज खालामनांगोन आरो सेभिंस खालामनायानो मोनसे इम्परटेन्ट रखम जायो आरो रल लायो सेभिंसनि गेजेरजोंनो जों डेभलप खालामनो हायो रिच पार्सनबो जानो हायो जोङो माथो बुंनो आरो अके नेक्स्ट कमेन्ट नेनोसै आङो कमेन्ट नेनोसै एडभान्टेज जाबाय 200 MB जाबाय लाइफ नो बिदि सासे नायगासिनो जों लाइफखौ सोरां इ कम्बल खिया थानाया नायाखै ट्रिके जाबाय नोंसालाय बेखौ मोनफिनगौनि आं ओंखारथ'बाय ब्र अके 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 जागोन दे जेबो नङा नेक्स्ट टाइम नेक्स्ट ममेन्ट नेक्स्ट एलबि स्ट्रिमिंआव लाइनबो थांबाय बिथु ब्र'आ थांथ'बाय नालाय लाइनबो थांबाय नै प्रब्लेमानो जाबाय ब्र नों थांना होननानै लाइनानो थांबाय मबाइल प्रसेसो इउज खालामबाय थ' जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं आंनि एलबि स्ट्रिमिंआव दान्दिसे सम आंजों पार्टिसिपेट थाफानानै आंनि एलबि स्ट्रिमिं होनायखौ जाफुंसार होनायनि थाखाय फट'खौ सुनानै मानसिनो आंना माबा सुनानै टर्चखौ सुनानै ओरै मोखां सुब्रा मोखां अके लाइना फैफिनबायमोन थेवब्लाबो दोनथ'नोसै बायदि मोनबाय आङो रावबोथ' कमेन्ट फैखानाय नंला नोंसोरल'सो कमेन्ट होगासिनोमोन थ' जाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ नेक्स्ट टपिक आरो नेक्स्ट एलबि स्ट्रिमिं होबावोब्लाथाय फैगोनखौ मिजिंथिबाय थ' जै बर' हारिनि जै बेफोरबायदिनो जों अरायबो जोंनि बर' हारिया दावगालांबाय थानो हाथों आरो जोंबो मोजां मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो हाथों आरो गोरिबा गोरिबैनो थाबाय थाया जोंबो सानसे रिच पार्सन जानो हाथों बेखौनो आं आफा इसोरनि सेराव आर'ज गाबबाय आरो गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय थ' बाय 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 बिदि होबावबायलां खेबसे बाय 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 अके दोनथ'बाय आङो